हेल' माने शुटिं जादों शुटिं टाइमावहाय फैदों स' नोंथांमोना नायलांदो माबायदि जादों इन्ट्रेस्ट दंना जुदि नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा नायबा जाबाय माबायदि शुटिं जादों थारमाने जोंनिया मोनसे भेलेन्टाइननि मोनसे शुटिं सोलिगासिनो दङ बे शुटिंआव जागासिनो दङ स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय नायनो गोसो दंबा माबायदि जायो माबायदि मोसादों जोङो बे खन्द'आवनो जों शुट खालामगोन स' माबोरै खालामगोन आरो माबायदि जागोन नोंथांमोना नायबानो जाबाय जोङो फार्स्टयै बाहाय लागोन जोङो बाहायनो जोंनि दिनैनि जे शुट हेलो हमार शूटिंग गला हो से बनार दीपक कैसा लगा एकदम खतरा असला रेडी हो रहा है जो एक्टर और एक्ट्रेस पर गया हाँ जी ये हमारा बॉक्स है अमानत जोंहा शूटिं सोलिगासिनो दङ बे समाव खाथियाव थांनो नायनि पारमिसन होगोन ना होआ नायनि जोङो थांनानै खाथियाव माबायदि जायो खाथियावहाय नै सार दङ नै आंनि बेस्ट फ्रेन्ड बिथाङा सासे इउटुबार बिराद इन्टारेस्ट बिथाङा ब्लग भिडिअ बानायो ओमफ्राय बायदिसिना बानायो चेनेलनि खोथा एसे बुंना होदो आंनि भिउवारफोरनि गेजेराव बिथाङा बांद्राय बुंबाय आरोना माने मथा मथि गोदानै आंबो सासे इउटुबार आरोना माने आंबो इन्टारेस्टेड दं माने इउटुबाव नोंथांमोनाबो सापर्ट खालामदो जाय बिथांनि दायोथ' बिथांनि गोबाङानो जाखाबाय माने अफिसियेल पार्सनेल होननाबो बुंजासै ने माने 44K मोन नामा बिथाङा जेन' बिथांनि भिउवार्सफोर ना जाय जाय बिथांनि चेनेलाव हाबनानै नायदों नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामदो माने दासो आंनि 1K थांदों आरोना साबस्क्राइबारफ्रा अन्नानै सापर्ट खालामदो आंनि सुरास्टन अफिसियेल इउटुब चेनेलखौ जेन' नोंथांमोननि सापर्ट मोननायजों जेन' आंनि चेनेलाबो आपग्रेडआव फैनाय बायदि आरोना जोङो एसे हेल्प खालामबाय बिथाङा आंनि चेनेलनि गेजेराव आंनि भिउवारफोरनि गेजेराव एसे रिकुवेस्ट खालामबाय जों बिथांखौ हेल्प खालामि हेल' एसे मोजां मोनदों शुटिंआथ' एक्सुवेलि दा थांबायानो 2 मिनिटसो बिराद मोजां खालामबाय मोजां पारफर्म खालामबाय एक्टरबो एक्ट्रेसबो मोजाङैनो आंनि गोसोनिफ्राय कंग्रेचुलेसन होबाय हेलो अभी तक तो शूटिंग तो खत्म हो गया भैया शूटिंग कैसा लगा एकदम बढ़िया लगा लेकिन थोड़ा देह कमजोर हो गया है बहुत सुबह से है ना कमजोर क्यों क्या कमजोर हो गया खाए पिए नहीं है रोटी खा के आए हैं हाँ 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 जोबथ'बाय जोङो थांनाय फारसे आगान सुरनोसै ओंखामफोरा जों बुग्लाव बुग्लाव जाबायलै नङाब्ला आंबो बिराद सासिमोन खालामनो थांजोबबाय नै माने फुंनिफ्राय गैया आरोना जों डाइरेक्टरफोराबो गैया आरो जाहोनाय लोंहोनाय जेबो गैया हायामोन ना ओंखाम ओंख्रिबाय आरोना खालामनो थांजोबबाय नै नङाबा ओमफ्राय नङाबाथ' सलमान खाननिफ्राय हेन्डसामसिन दङमोन नै दिनै थांसिगोन जा जोंनि शुटिंआ दिनै एसे जोबथ'बाय गाबोनफोर लोगो मोनसिगोन